दिनै गोथार बर' थुनलाइ सान हिसाबै गासै आसामबासि रायजो राजासिम गोजोन साबायखर बावहरबाय। दिनै थारैनो सालबारि हालामनि बर' थुनलाइ आफाद बिथांमोननि बानजायनायाव दिनै जिथु साननैनि हाबाफारि नैथि हाबाफारियाव आं बाहागो लानानै दिनै जिथु हारिमु हान्जा सुनायाव बाहागो लानानै थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे सुनायनि बे हारिमु सुनायनि गेजेरजों आं रायजो राजानिसिम बेखौ मोनसे मेसेज हरनो नागिरो। जोंहा थांनाय दैदेनगिरिफोरनि जिथु अबदान दिनै जोङो जिथु बर' हारिया जिथु महरखौ बर' थुनलाइ सान हिसाबै जोङो मोगथाङाव महर मोननो मोन्दों। बे थुनलाइ हाबाफारिखौ जों फैगौ दिनाव जाहाथे जोङो अराय सम जाहाथे गाजा गोमजायै लैहोर जाहाथे जों सिबिनो फालिनो हाबाय थायो आं बेखौनो कामना खालामबाय आरोखि। आङो जोंनि हारि थुनलाइ राव थुनलाइनि हांगामायाव जाय जोहोलाव जोहोलावजोफोरा जिउ बाउलांबाय बे बिथांमोननि अबदानखौ आं बिथांमोननि आफासुरावनो आङो आंनि खुलुमनायखौ खौथि खौथि जासिहरो आरो अराय सम आंजों लोगोसे गासै रायजो राजाफोरा बिथांमोनखौ जे अरायबो बावनाय नङा, अरायबो गोसोआव लाखिगोन आं बेखौ आसा खालामो आरो।